मोसाहकदाव मोनसे इक'टुरिज्म स्पट बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय बेखेवनाय जादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय बेखौ कन्टिनिउ खालामनानै देग्लायबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय जे मोनसे सम जे थासारि बे समाव बे मोसाहकदावखौ रायजो राजानि थाखाय बा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे साजायनानै जोङो देग्लायहाय दिनैनिफ्राय बयबो फैनो हानाय बे सुबिदाखौ जोङो खालामनाय जादों। मानोना बियो मोनसे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि सिङाव थानाय मोनसे बिराद समायना जायगा। बे जायगाया जोंनि दावबायारिफोरनि थाखाय मोनसे नोजोर बोनो हानाय मोनसे जायगा। बेखायनो जोङो दावबायारिफोरनो थाखाय जे जोंनि माखासे जायगाफोर जाय जायगाफोराव गोबां माखासे नुथायफोर थायो बेहाय मिथिंगायारि माखासे समायना नुथाय दं, बिफां लाइफां दं, बेयाव जिब जुनार दङ आरो बेहाय दैसा जिरि जिरि बोहैनाय दङ। बेफोरनि माखासे समायना जे नुथाय बे नुथायखौ जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे मोजां मोनसे जायगा बिथांमोना जे फैनानै गावबा गाव मिथिंगायारि माखासे नुथायखौ नायनो थाखाय बे मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ जोङो खालामनाय जादों। बियो मोसाहकदावआ क'क्राझार टाउननि खोला फारसे DN र'ड होनो, बियो दिप्लाय थांनाय लामा, बिनि 8 किल'मिटार खोला जानथायाव थानाय जे बे मोनसे जायगा। बियो क'क्राझार टाउननिफ्राय नाराबारि, गेन्द्राबिल, रयनादाब्रि, खेरखामुरि बाजार, हिरापारा आरो नैबे बेदलांमारियाव मोनसे आलायारन मोनसे प्राइभेट स्कुल दङ। बिनि अपोजिट जे साहा मोनसे लामा दङ, बेजों फैबानो 50 मिटारसो मेन रडनिफ्राय PWनिफ्राय हाबबानो बेखौ मोनो। बेयो गोजान नङा। बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बा दावबायारिफ्रा जोङो क'क्राझारसिम फैनानै बिनि क'क्राझारनि एसे खोला फैबानो जों बे जायगाखौ जों मोनो। बियो मानोना मोसाहकदावआ मोनसे नैबे चक्रशिला वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय मोनसे गोबां मोनसे हाजोलारि दङ। बे हाजोलारिजों लोगोसे गोबां बेयाव दैमा झरनाफोर दङ, नालाफोर दङ। दा बे एरियायावनो बे जिब जुनारा थायो। गोदोनिफ्रायनो बे मोनसे मुंदांखा। बे जायगायाव मोनाबिलि जानाय लोगो लोगो मोसाफोरा फैनानै हख्रावफैयोमोन, हकदाव फैयोमोन। बेखायनो गोदोनिफ्रायनो जोंनि आजै आजौआ बेखौ मोसाहकदाव जायगा होननानै बे जायगाखौ मख'लांदों। बेखायनो बियो मोनसे गोदोनिफ्रायनो मोनसे मुंदांखा जायगा। बे जायगाखौ जोङो लाखिनो थाखाय आरो बे जायगाखौ जोङो जौगाखां खालामनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि सेंग्राफोरा बा उजानफारा BCCनि सिङाव थानाय माखासे गोसो गुदुं सेंग्राफ्रा बेखौ मोनसे मोजां मोनसे डेक'रेसन खालामनानै रायजोफोरनि थाखाय मोनसे दावबायारि जायगा मोनसे बानायनो थाखाय बे थांखिजों दिनैहाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे जायगाखौ बेबायदि मोनसे सामलायबाय थानाय जादों। मा मा सुबिदा थागोन दावबायारिफोरनि थाखाय जोङो बेहाय माखासे जोंनि नेचारेलि जे बिउटि दं, बेयाव समायना माखासे बिफां लाइफांजों लोगोसे माखासे नैबे दै फिसा दङ, दै फिसाजों जोङो बेरायनाय, बिनि माखासे जिरायनाय, बेजों लोगोसे जोङो मोनसे साइडजों जोङो पिकनिक जानाय, लावखार ओंखाम जानाय होनो, लावखार ओंखाम जानायनि बेबस्थाखौबो जोङो खालामनायजों जायगा जोङो बानायना होनाय जादों। बेखायनो जोंनि दावबायारिफोरा बेयाव फैनानै बेरायनायजों लोगोसे बिनि माखासे जोंनि समायना नुथाय जायगाखौ गोजोननाय लानायजों लोगोसे लावखार ओंखाम जानोबो हानाय बे सुबिदाखौ जोङो बानायनाय जादों। एन्ट्रि फिसआ बेहाय गोबां लानाय नङा। मोनसे गाइडलाइन दङ जोंनि इक'टुरिज्म हिसाबै। दा बे हिसाबै थांनाय बोसोराव जेरै लादों, हयथ' बासखौ 200 लादों, बाइकखौ जोंहा 50 थाखा लादों, बेबायदिनो लानाय जागोन, गोबां लानाय जानाय नङा। लोंनाय जानाय रंजानायनि बिथिङाव कमिटिनिफ्राय माबायदि नेमखान्थि? लोंनाय जानायावथ' बोसोर गोजामखौ बिदाय होनायजों लोगोसे बा गोदान बोसोरखौ बरायनाय जे माखासे लोब्बा लानानै माखासे जे लावखार ओंखाम जानाय जायो, लावखार ओंखाम जानाय होननाय लोगो लोगोथ' माखासे लोंनाय जानाया थायो। अब्लाबो
जों माखासे बेखौ मोनसे इक' टुरिजिम जायगा हिसाबै जोङो गासिबो माखासे बेहाय मेनटेन थागोन, लिमिटेसन थागोन, दामनाय देनाय लोंनाय जानाय गासिबो कन्ट्रल थाजोबगोन। बेखायनो जाहाथे बे जायगायाव जायफोर फैनानै जायफोर रंजायो आरो गुबुन हान्जायाबो जेरैबायदि रंजायो बेहाय रावबो डिस्टार्ब जालायै, रावबो उसुबिदा मोनलायै बेबायदि मोनसे सामलायनाया थागोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बेखौ जाय बिथांमोना बेयाव फैनो लुबैदों? रायजो राजा बिथांमोनखौ जोङो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे बे मोनसे समायना जायगा, बे मोनसे गोदोनिफ्राय मुंदांखा जायगा, बे मुंदांखा जायगाखौ बेबायदि मोनसे जायगाखौ थावनिखौ बेबायदि समायना मोनसे नुथायखौ बयबो नायफैनो थाखाय जोङो खावलायो। जाहाथे नैबे मोनसे गोजान जायगा नङा, जोङो गोबां जायगायाव जोङो बेरायहैयो, गुबुन रायजोआव बेरायहैयो, गुबुन देशआव बेरायहैयो गोबां थाखा फैसा खरसा गारनानै, नाथाय नैबे जोंनि जायगायावबोदि मोनसे बेबायदि समायना जायगाफोर दङ। बे जायगाफोरखौ जाहाथे बयबो फैनानै नैबे मोनसे जोंनिनो मोनसे बड'लेण्डनिनो मोनसे जायगा, बड'लेण्डनिनो मोनसे सम्पद, बड'लेण्डनिनो मोनसे बियो बेरायनाय बा दावबायारि थावनि। बे जायगानि जोङो माखासे दावबायारि थावनिफोरखौ जोङो जौगाखांहोनोबा बा डेभेलप खालामनोब्ला बा जोंनि सम्पदखौ जोङो गोजोरै खालामनोब्ला जोंनि जायगानि मानसिफ्रा, जोंनि जायगानि रायजो राजाफ्रा बयबो फैनानै नैबेबायदि जायगाफोराव बेरायफैनांगोन, आं बेखौ लुबैयो। आरो मानोना बे जोंनि मोनसे समायना जायगा बा जोंनि मुंदांखा जायगाफोरखौ जों बेयाव बेरायफैयाब्ला जोंनि बड'लेण्डनि माखासे दावबायारि जायगा बेफोरो गोदोलांगोन। जोंनि जायफोर इयं इन्टारेस्टेड सेंग्राफ्रा, इयुथफ्रा जि मोनसे इन्टारेस्ट लानानै बेखौ दावबायारि मोनसे थावनि बानायदों, बे थावनिखौ बयबो जाहाथे गोसो गुदुं जानानै दावबायफैनानै जाहाथे नैबे सामलाय कमिटिनि माखासे इयां इन्टारेस्टेड बिसोरखौ एसे थुलुंगा होफैयो। आं बेखौ रायजो राजानि फारसे आं बेखौ खावलायहरनाय जायो। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।